वेलकाम टू इन्डिया बड' चेनेल लोगोफोर नोंथांमोनखौ गासैबो आंनि चेनेलाव खनसे फिन बरायबावबाय। नै दायो आं बिरगासिनो गुवाहाटी लकप्रिय गपिनाथ बरदलैनिफ्राय बेंगलर जार्नि। आं दायो थांगासिनो लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामनो दाबाव आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर। नोंथांमोना दिनै बे फ्लाइटनि भिउखौ नायदो, नायनानै गोजोननायखौ लादो। Tony Alex and Manisha is senior cabin crew. With me in the cabin is Sabiha, Pooja and Simran. This flight will take 3 hours. Thank you for your support. We're still the world best low-cost airline. So if you're running, awarded by Skytrax. Thank you. पेटी बांधने के लिए इस मेटल टिप को बकल में डालें और पट्टी खींचकर इससे कस लीजिए। पेटी खोलने के लिए फ्लैप उठाइए और दोनों छोरों को अलग कर दीजिए। नमस्कार, कृपया ध्यान दें, ये एक महत्वपूर्ण घोषणा है। यदि आपातकालीन स्थिति में कैबिन के दबाव में कमी होने के कारण ऑक्सीजन नकाब आपकी कुर्सी के ऊपर लगे पैनल से बाहर आए, तो आप ऑक्सीजन नकाब का उपयोग करने से पहले अपना फेस मास्क और फेस शील्ड हटा दें और तुरंत ऑक्सीजन नकाब को अपनी ओर खींचें और नाक और मुंह ढककर सामान्य ढंग से सांस लेते रहें। सक्रिय होने के बाद ऑक्सीजन बैग का पूरी तरह से फूला ना होना सामान्य है। धन्यवाद। लोगोफोर दायो फ्लाइटआ बिरनायनि लामायाव फैबाय गुवाहाटी लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्टनिफ्राय। नै दायो बेनिफ्राय स्टार्ट खालामसिगोन डाइरेक्ट 200+ स्पिड गियार होनानै खेबसेनो ससे खारनायनि उनाव बिरसिगोन आरो लोगोफोर। जाय बिथांमोना अलरेडि गाखोखाबाय बिथांमोनाथ' एक्सपिरियेन्स मोनखाबाय, जाय बिथांमोना गाखोनो मोनाखै गाखोफेराखै बिथांमोनाबो बेयाव एक्सपिरियेन्स बायदि मोनदांनो हागोन आरो। लोगोफोर बे आंनि 17 टाइम फ्लाइट सत्र'था गाखोबाय खनसे। दायो एयार एसिया फार्स्ट टाइम बहुत स्पिड खारबाय। बेयो गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्ट गुवाहाटीनिफ्राय खारबाय। नाय लोगोफोर स्पिड खारखायो माने खारबाय आरो बिरसिगोन। खेबसेनो बिरखोदावगोन बे लोगोफोर, नायलांबाय थादों। आरो गोजौआव बिरोब्ला जोमैफोरखौ माबायदि नुयो आरो
बेसेबा गोजौआवसो बिरो माने बे जोमैफ्रा माने गेजेरावसो दलर थायो माने गेजेरावसो नांथाजोबनाय थायो जोमैया जेबो गैया माने ओरैनो खुवा बायदि जेरै खुवाया खुयो बेबायदिबो खुवा गोजा आरो फ्लाइटआ बेजों सिनखावलाङो आरो जोमैनि गोजौजों बिरो साजों आरो दा जोमै गेजेर बिरगोन जोमै गेजेर बिरोबा माने फ्लाइटआ सौदावनानै मावो ओंखायनो जोमैनि गोजौजों बिरो
विंडो सीटखौ लाबानो जाबाय बिराद मोजां नुयो नायथिंलांनो 3 घन्टा बोरिं जायो विंडो सीट लायोबा मोजां जायो आरो साइडआव मा दं गैया मा माने फुरा नुहुराबाबो मोजां नायलांनो हायो आरो इन्ट्रेस्ट नाङो दायो बारा गोजान गैला मोनथारसिगोन जोंनाबो एयारपर्टआ बासिगोन मथा-मथि जों दा बेंगलराव इन्टार जाबाय आरो 15-20 मिनिटनि गेजेरावनो बासिगोन आरो फ्लाइटआ गाय जालांगासिनो for landing, please. Thank you. Bangalore International Airport. Welcome to everyone Bangalore International Airport लोगोफोर आं नोंथांमोन दायो देखायसिगोन बेंगलर एयारपर्टखौ आं बेंगलराव दासिम खेबनै फैबाय फ्लाइटजों स' बेयो आंनि सेकेन्ड टाइम नायदो मेन हाइवे सेरजों थाङो खाथिफ्राव बिल्डिं थाया मानो होनबा लेन्ड आरो बिरनायाव बिल्डिंआ डिस्टार्ब जायो ओंखायनो बेयाव बिल्डिंआ माने एलाउ गैया जि फ्लाइअभार साजों फ्लाइट बिरग्रा आरो बाग्रानि खाथियाव बिल्डिं लुनाय एलाउ गैया माने ओंखायनो जेबो बिल्डिं गैया फिसा न' गोजा नै दायो इन्टार जाबाय एयारपर्टआव हाबसिगोन लोगोफोर नायलांबाय थादों जोबोद समायना बेंगलर एयारपर्ट वेलकाम टु बेंगलर एयारपर्ट लोगोफोर नायलांबाय थादों लेन्ड जाबाय लेन्ड जाथारबाय डाइरेक्ट बाहोआ लासै आवाज फोरोंफैयो नांबाय साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दों लोगोसे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो स' आसा खालामदों लोगोफोर भिडिअखौ नायनानै जोबोद मोजां मोनदोंना स' बेयो आंनि 17 टाइम फ्लाइटजों बेंगलराव दासिम खननै जाबाय एयार एसियाजों फार्स्ट टाइम नायदो दाना बेंगलर एयारपर्टखौ बेसेबां गिदिर लोगोफोर सज्जनों बेंगलुरु के कैबिन अंतर्राष्ट्रीय हवाई में आपका स्वागत है। आपकी सुरक्षा के लिए आपसे निवेदन है कृपया अपने कुर्सी पर ही बैठे रहें और आप अपना मोबाइल फोन का उपयोग कर सकते हैं। सामान कक्ष को खोलते समय सावधानी बरतें। विमान से निकलने से पहले सारा सामान जांच कर लें ताकि आपका कोई भी जरूरी सामान जैसे कि वॉलेट पासपोर्ट इलेक्ट्रॉनिक विमान में न रह जाए। आपके साथ यात्रा करके हमें खुशी हम दोबारा आपके साथ यात्रा करने की कामना करते हैं। अगर हमें किसी भी सहायता आवश्यकता हो हमारे ग्राउंड स्टाफ से संपर्क कीजिए। एयर एशिया के साथ यात्रा करने के लिए धन्यवाद। Ladies and gentlemen, we have landed at Kempegowda International Airport, Bengaluru. For your safety, please remain seated and usage of mobile phone is not permitted. Please take care
While opening the hair compartment, kindly check your seat pocket and the hair compartment for valuable items such as your wallet, passport, electronic devices. Kindly ensure that you have all your belongings with you. It was a pleasure having you on board and we hope to serve you again. So if you need any assistance on arrival, please contact our ground staff. And thank you for flying with AirAsia. Ở đây lên rồi chưa hả? Thích bụi. Thích bụi. Nào. Na na, মাত্র লেট হইছে নামি নেই হ্যাঁ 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 ঠিক আছে So जोंना ग्राउन्ड फ्ल'रावसो जासिगोन गाहायजों बासजों थांनांसिगोन आन्दाजाव बेयावनो हाबबायनो नायलांबाय थादों लोगोफोरना जाबाय जों साजों थांनो मोननाय नंला गाहायजों बासजों लांसिगोन जोंखौ फाइनालि ग्राउन्ड फ्ल'र जाबाय बासाव गाखोबाय दायो एक्जिट जानो थाखाय फ्लाइटनिफ्राय बासाव थिखांबाय दायो जों थांगासिनो बासजों नायलांबाय थादों लोगोफोर
जों मोनफैबाय एयारपर्टआव नै ओंखारबाय सिङाव हाबनोसै एग्जिट जानोसै मानसिफ्रानो बिराद ज'-ज'थार डिस्टार्ब स' आं हारसिङाव इन्ट्रेस्ट नाङा लोगो थानांगौ बारु दा लोगोबो गैया मा खालामनो उफाय गैया आं उन्दुनानै फ्लाइटआव मोखां मुब्रुमु जाबाय ओंखायनो आं मोखांखौ देखायनो गोसो गैला लोगोफोर स' आं दायो थाबायगासिनो नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअ'आ बारा गोलाव जानाय नंला स' भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक खालामनो दाबाव आरो शेयार खालामनो दाबाव लोगोसे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव स' नोंथांमोननि अननायाव एसे जाहाथे आंनि साबस्क्राइबारफोराबो बारायो नेक्स्ट टाइम आरो मोनसे साबसिन हामसिन भिडिअ लाबोगोन आङो स' आसा खालामबाय नोंथांमोना नायनानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामनो दाबाव सिङाव हाबबाय आं दायो टेक्सि बुक खालामसै टेक्सि बुक खालामनानै आं बिनिफ्राय हेन्नूरसिम थांसै मथा मथि 34 किल'मिटार दङ टेक्सिखौ मोनबाय जाखाबाय टेक्सियाव 600 गोलैबाय दायो थांगासिनो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेयावनो थुंगेबाय मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव चेनेलाव गोदानबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो स' थेंक इउ एभरिवान